Hello, hello. Sir dong jaga laga per. Kamu nolai delai. Kahadeng leo kahadeng. Kahadeng. Onnane komen kalai de brade laga per. Oh, mata bobi butsi. Hello, hello. Ma khabar abo? Thank you abo lakhanaini थाखाय मनि बोथोरा खालायजाया जादोंलै आंना मानो बिदि जादोंथाय मनि बोथोरानो खालायजाया दुखु मोनबाय आङो आंना मनि बोथोरानो अनानो जाया ओमफ्राय आब' ओंखाम जाखांबाय नामा दंब्रा फैगोन जोंनावबो अखा हादों आगै होनदों औ अखा हागासिनो दङ दा फैगोनब्रा दासो फैदों हेल' फ्रेन्ड सोंहरदों नोंखौ आङो आब' बिउटिया तुलमनि बर' हाय हाय आंना ब्लुआनो जायालै मा जादोंथाय सोरनावबा ब्लु हाबनानै दं नामाथाय नै इरर सोलिखायो मा जादोंथाय अखा हायाखै नामा होनदों हागासिनो दङ फुलु फालु अखा हागासिनो दं अखा हादोंबो मोफ्लामदोंबो जाखांबाय नामा आं जाखांबाय औ आलु फान्थावसोलै लाब्रा आलु फान्थाव जाखांबाय नोंहालाय जाखांबाय बोथोरा मायाव मा जानानै दंब्रा गोथावआनो गोथाव जायो नङा खुनुरुखुम जाजासाबबाय रावबो फैयाखै माथो साब्रैल'नो साथामल'नो जायाखैनो आं फिसाज्लाया दसे गोबानाय जाना डक्टरनावसो लाबोदोंमोन आरो मानो गोबानाय जाखो गेसबो जादों खोमा उन्दै मानसिफोरना एसे एसेयावनो माबा जायोलै पेकेटनि गोदैफोर जाहोनो नाङा बे चिप्स ओमफ्राय बिदिनो पेकेटनि गोदैखौनो जाहोनो नाङा बे उन्दैफोरनो नांगौबा बिस्कुटफोर जाहोजायो गेस जाथारो गिदिरफोरनावनो गेस जायो पेकेटनि बुस्थुआ पेकेटनि गोदैफोर जाबाथाय एसे एसे गेस जानो नागिरो 8 मासनि ना जेबो औ 8 मासनि गथ'ना
जेबो जाहोआ सोरबाफोरसो जाहोखोना माखो 8 मास जाबाथ' जानो रोंबाय जाहोआखैदां माबाफोर जादों खोमा ओरैनो गेसफोर ओमफ्राय दा डक्टरनाव लांबाय लांनानै माबोरै जाखो जाखांबाय नामा होनदों जाखांबाय नामा होनहरदों मुलि जाखांना गोबाथ'आखै मोजां जाबायबालाय जाबायसै मोजाङै खेल लानांगौलै बिराद थाल लाबाय थाथारनांगौ खोन्थानोबो रोङाना बिसोरो मा जाखांदों मा लोंखांदों खोन्थानोबो बादा बेफोरबाथाय एसेयावनो ओमफ्राय आब' बिबुथि जाखांखो ना माखो नोंहालाय Why? Aku jarang dengar. Yes. Öka haनायजों बारा मोजां खोनायासै जोंनावबो बिदिनो बुरजा हागासिनो दं एसे बांद्राय बुरजाद्राय हायाखै होमबाबो मिडियामनि 60% हागासिनो दं 80% बारा मोजां खोनायाखैलै आगै नै जावजाव खोनादोंना जावजाव खोनादोंना अखा हादोंना दावहारु ब्र हाय ब्र ओंखाम जाखांबाय नामा ब्र ओंखाम जाखांबाय नामा ब्र दाबो डिउटियावसो ना दाबो गवाखै डिउटिया मोसौथ' मा जामारदोंब्रा आंनालाय मोनैफ्रा मानो अन जाया दोहोरोम बेबो जाया 10थासिम 10थासिमथार मा खालायबावनो जोंहा जोंना दालि कफि बाजासो आबो मिथिया आं
आंहा दाबो डिउटियावसो मानो मावनांदों दावहारु ब्रादारा जोंना ब्रादारा थां फुंथांसो खोनायो अखा हादोंना मासनि कारेन्टबो गैया मायाव भुल जानानै दङब्रा मिनिटफ्रालाय सिगाङाव होजादोंमोनब्रा अखा हादोंना अखा हागासिनोथ' नोंसिनिजों हादोंना आंहा भिडिअ'फोरबो नायनो सोलाबथारासै लाइभ होनो सोलाबथ'वासै दं गाबोन नायदोब्रा न'आव थांबा नंगौ नामा नानि मोनदों दावहारु ग्रुपआ जोंहाना टमेट' मै गोरान आलु लाव बाथोन नाफाम बाथोन पापर सेबोर वाव नाफाम बाथोनखौ आंनो खोन्थालायबाव आरो जाजानो गिदिर नंबा बिएम नाइस होनदों आब' बिबुथिया मा होनदों आं मैया नोंनि लाइभखौ नेबाय थादोंमोन फ्रेन्ड लाइभखौनो होआसै बियो हाबायाव थांनानै गोथाव होनदों गावल' जायोलै मोना मै गोराननो माबा नाफामनो आं दांबाथाय जिर' गोथाव फ्रेन्ड होनदों गोथावलै मालाय जाथोंलै गैया टाइम मोनासै होनदों टाइमखौलाय नोंसो बानायनांगौ दा रुबुल फैदोंनो रुबुल बा हेल' रुबुल बा वेलकाम टु माय इउटुब चेनेल होननाया माथो आबैल'लै नोंसिनावलाय नोंनावलाय आबैल' जायो आंना लोगोफोरा मेरला दंलै रुबुल आंनाबो मोनबैनावल' नङा आंनावबो दङ मिथुमनि ब्रह्म हाय ब्र होनबा हाय ब्र खबर सबर माब्रै गोजोननाय थाबाय नोंनिसिम आंनि लाइभआव नुजाफैनायनि थाखाय मिनिगासिनो दंलायबाय दा एमएनआ मिथिनो आंलाय होननायखौ मिनियोलै बियो बिरादनो आलासि दं उदालगुरिनि वाव उदालगुरिनि आलासि नुबाय नालाय माजबाटनि अखा हाबाय नामा अखा हादोंलै ब्र अखा हादों हागासिनो दङ नों न'आव माला फैगोन आगै नो गैयालै आं बे मासाव थांनो मोनगोन ना मोनलाथाय नायनायसै माबाफ्राव 25-26फ्राव मा जायो फैसायाबो जिर' जाबाय आबैलाय फैया नामा नोंनियालाय फैनांगौलै रुबुल ओंखायनो आं फैदों बिबुथि जिउ होनदों रुबुला फैथ'ला रुबुल हाय होनदों हाय होनदों मा खबर बिबुथि सना होनदों रुबुला
हाय मिथुमनि नुदों अके बायाबो नुदों गैला मिथुमनि एमएन ब्रह्म जिकुलिन बहा खारखो जिकुलिन फैदोंमोन नारा जिकुलिन बेयावथ' आंनाव सौजायासै ओरैबो हादामि गोनांनानै बिबुथियानो दं सिन्था खालामनाङा औ आरो बिबुथि दंखायो आंना लोगोआ मोजांलै रबो लोखि नुदों बिबुथि जिउ माजों जाना फैखो होननाय रबोला रबो नोंहालाय माजों जानानै फैखो ओंख्रिखौ मिथुमनि बर' माजों जानानै फैखो ओंख्रिखौ ब्र' बिबुथि हाय नुदों जायाखै जायाखैसो अन होनदों अन दंगासिनो दं आरोना दावहारु बर'आ मा ओंख्रि जाखो होनदों जोंना ओंख्रिया माबासोलै दालि जहल ओमफ्राय दालि जहल नङालै बावदां आलु फान्थाव लाब्रासो जोबोर हादान ओंखाम जाबाय नामा ना जायाखै जाखांबायलै जाखांबाय आलु फान्थाव लाब्रा मागै नुदों आबै बिबुथिया आंना नाजों खारि आरो अमाजों आलु एवनाय आंना नाजों खारि आरो अमा मा खारि बेलाय मा खारि बेयो खारिया मा बुस्थु बेलाय दावहारु ब्र' आं एसे बेस्थ' ना दे अके ब्र' जेबो नङा मिथुमनि ब्रह्म दालि गोजा जानो हाथारलां दालि गोजा मा खारि रुबो होनहरदो ब्रह्मआ मा खारि बे खारै ओंख्रिलै आरो बे खारैयानोथ' मा बुस्थु खारैयालाय माबासो सिबिंनि मानिफ्राय माबा बिदै बख'नायसो खारै बेलाय ओमफ्राय बेजों नाजों बोरै जाखो खारै मैगं नामा मा खारै मैगं बेलाय आलु फान्थावसो दा आलु फान्थाव आंना आलु फान्थाव गोसा बुंले हादान अखा हादों खोनाया अ माइ गड खोनायाखिसैनो मिन्थिखायोलां नोंनि खोमाखौ मिनिनो ओंखारोलां मिनिनो ओंखारला आं जाला मोनला दारालाय मा जानला मोनला रायज्लायखो रांला जालायबाय रुबु लागैयालाय बहानि मोनथाय जानो बहानि मोनो बावलायलांबाय आं मिथिनाया बिबुथि जिउ अखा हादोंना हायाखै जिउ हादोंलै हागासिनो दं जोंनिजोंबो आसलथे आंना बुलुवा मानो जायाखैरा आसलथे मा जादों बिबुथि आं थैबायसोलै खोना दानो थैबाय नोंलाय एखि नुदों रुबुल आलौनो थाखाय माथो रावबो गैयारा खमथाम माथो
आंबो आमथेखानिसो रायज्लायनोसैरा दहाय आमथेखानि जोंनाव गारि लांफैनो फैदोंमोन सासे जा मोजां रायज्लायखायो बरिया इन्टारेस्ट मोनखायो बिसिनि रायज्लायनायखौ बे आमथेखानि रायज्लायनायखौहाय मोजां मोनथारबाय बै अनजु फ्रेन्डनिखौबो जा मोजां खोनाखायो रायज्लायनायखौ नोंसोरो रोङोरा होनो नोंसोरसो नायनो रोङोरा जोंलाय रोंखायाना होनलायो गारि नायनो फैनाया दहाय जा मोजां खोनाखायो आरो रायज्लायनायखौ खोनासंबाय थाथावथाव मोनथारो आङो मा खबरलै रुबल होनदों मानो रुबल होनदों आब' बिबुथिया रुबुल बर' बार अखा हादोंलै बिबुथि खि जाहानाव होनदों रावनाबो ब्लु जायाखै दिनै बयनिबो इउटुबाव बिदिनो जादों नामा ना आंनाल' जादों रावनाबो ब्लु जायाखै दिनै नंगौ नामा ब्लु जानायाथ' गोजाननि खोथाबाव नै बिदि लाइभआनो होजाबावाखै आंना डाटा क्लियार बानायनानैसो होगासिनो दं आङो इउटुबखौनो डाटा क्लियार बानायना फैफिननांगौ नङाबा बिदियानो होजाबावा मोखां देखायाबा बयनाबो नंगौ नामा होमबालाय इउटुबाव बेखौ बोखारसिगोनलाय खोमा मानसिया साबसक्राइब बारायोना ओंखायनो बोखारसिगोन खोमा इउटुबखौ रुबुला थोस नों आंनाव जेबो दा सोंखा आबै होनदों आं जेबो खोनाया नोंनो खोन्थाया नोंनो आंहा सानदों मा आंनाल' जादों नामा दिनै रावनावबो लाइभआव हाबनायबो जाथाराखैना खेबसेबो बिदिसो जानानै दं होमबालाय बहुद जारला महा जारला रुबल दं आब' बिबुथि दं साब्रै दंखायो गोसा बुंलाय हादान जेबो खोनाया आसलथे नोंसोरसो खोनायाखै जाखो ना आंनासो रायज्लायनाया लासै जाखोरा गावसिनाबो अखा हादोंफा बुलियामा खरा हो दे खरा हो रुबुल बुलियामा आंथ' खुगा खाथियाव लानानै रायज्लायगासिनो दं नै माबायावनो माइक खाथियावनो रायज्लायगासिनो दं फ्रि फ्रि अखा हनै अखा फागुन सैथ्रनि बारनाय बारजों न'खौ बुखारलांबाय बिफां लाइफांखौ सिफायलांबाय मोजां ना मेथाइआ खनबासो मोजां जागौमोन फ्रि अखा फागुन सैथ्र बारनाय बारजों मोसाबाय सिगाङावलै मोजां थानानैसो खननांगोन गानखौ नङाबा जानला मोनला खनजानाय नङा हानिया खननो बे मोजां दोंसे होखावलाय बिबुथि दाबो होखावखादोंमोन ना खननो रोंबा बेनो मोजांब्रा बिदिबा माथो गाज्रि जाबाय बिराद हिट गान जागोन बे खननो रोंबा फागुननि बारहुंखा माखौदो फागुननि बार फागुन मास मानसिनि गोसोखौ एकदमबारे बोरैबा खालायखायो आरो फागुन मासआ खम्बल सिङाव खाख्रबनानै थाबाबो गोलोमो बायह्रायाव थाबाबो जावजाव जुवजाव खोनानाया अभार
मा जाबावनोसै मोजां आब' बिबुथि बरिया मोजांखामोन आसलथे मानसिफ्रा अखा हानायखौ गिबाय अखा खोरोमनायखौ गिबाय कारेन्ट फैनाय नंला दैज्लां जाबायना एबार मानसिफ्रा खिन्थु लाइटफ्राव बारा हाबनो नंला बरिया बिबुथि ओखि नोंलाय बोरै ओखि जाखोरा आब' होन आब' बिबुथि नों आं दाबाव आंबो नोंखौ बावा जों नों आंखौ फोथाय आंबो नोंखौ फोथायगोन जुगे जुगे सानैजों अनलायलायगोन वाव आं खननाय नङालै बेखौ रुबुल सुरिया जायाखै सुरा जायाखैना सुरा जायाखै होनबा थेंक इउ फ्रेन्ड मोजां आरो Talia मोजां नुयो मोजां आरो बिबुथिया मोजां अन जों दाहरबो अन लोंनो दाबो अन होस आबै नों आंखौ जेबो दाबुं बाबा रुबुल दे नोंजों आंहा जेबो गैला नोंजों आंहा जेबो गैला लाइआवबो थांला बेनाव नङा दे रुबुल आंनावसो वेलकाम रुबुल वेलकाम नोंथांखौ आंनि बायला जिला इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय गोजोननाय थाबाय रुबुल आसलथे बे अखाया एबारनिफ्राय हाबाय थाखागोनसैनानो सानसे फोजोबसिगोन मानसिफ्रा बेरायनो बांद्राय हानाय नंला नङा होमबा रुबुल नों लाइभ होबाय थादो आं फैबाय थागोन थेंक इउ रुबुल आङो सोलाबबा होबाय थाखासिगोन आरोखि नाथाय बोथोरा थिग थानांगोन आरोखि आंबो एसे होबाय थालांसै आरो आं सानदों मोनसे इउटुबाव मावदों मोनसे दा साननायानो जायासै आंना आंहाबो थांलालै आदा होनदों थेंक इउ मनिल ब्लगाबो लाइभ होदों डिएमएम नाइस ब्लग मानो रुबुल होदों मुझे क्या पता
आव हादां हा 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 होनदों माखौ आव होनखोलाय आं मा होनदों आव होननो आंनि गोसो बे होनदों रुबला येस नोंनिनो गोसो जायनावखि थाङा जायनावखि फैया नोंहा मा नांजादों नङा होमबा रुबेल सासे फैखोमादों अननानै कमेन्ट खालामदो बिभीषणाबो गैया आरोखि ना बिभीषणाबो गैया बिभीषणबो गैया अखा हादों नोंनि लाइभआव फैनायनि थाखाय ससेया सजायासैगोनलै आब' आंनाव ससेया सजायासै नामा आब' जायाखैलै जायाखैनोलै रुबेल बेबोथ' जेंना जाथों जायाखैलै रुबेल होनदों बिबोथ' दार्लिं नोंबो लाइभ होदो औ आब' बिबुथियाबो लाइभ होनो हागोन आब' बिबुथि 7:49 जाबायना आब' बिबुथिनाबो लाइभ होनो हागोन 7:49 जाबाय औ भिडिअ'आ बेसे बुरजा जाखालायनानै हगारनायालाय 2:14 जाबावबाय दुके लाबार हेल' ब्र' वेलकाम टू माय बायला जिला चेनेल नोंनिसिम गोजोननाय थाबाय दुके लाबार ब्र' ओमफ्राय आं नोंनो दहाय साबसक्राइबारखौ बेक खालायहरफिनबाय दे आं नोंनो दहाय हरफिनबाय साबसक्राइब खालायहरफिनबाय नै खालायबायदि नै नोंथां ओमफ्राय नोंथांना भिडिअ'आ मोनसेल' ना मोनसे भिडिअ'आव नोंना 237K औ 237 साबसक्राइबार दङ बहुत बरिया आं 24 घन्टा जाबासो हरगोन होनखादोंमोन ना ओमफ्राय दहाय नोंना आंनि लोगोफोर बानायना हरबावदोंना सानै लोगोसे सानै हरबावदोंना नोंनो आंजों साथाम जाबाय आरोखि ओमफ्राय दा नोंनो आङो एमएननो हरनानै होबावगोन दे र' ओमफ्राय नोंनिखौ साबसक्राइब खालायदो ओमफ्राय बेबो नोंनिखौ साबसक्राइब खालायगोन आरोखि आं हरना होनोसै र' नोंनो चेनेलखौहाय बेनो सार्च खालायहरबाय आङो खालायसिगोन बे दा सोलाबबा खालायगोन बे आरोखि आब' बिबुथिया मा होनदों रुबुला मा होनदों अ दुखिया मा होनदों ज्राव ज्रावलाय मा ज्राव ज्रावलाय अखा हादोंलै ब्र' अखा हादों रुबुला औ मानो थांखो दे दार्लिं होनदों आब' बिबुथिया मा होनदोंमोन दहाय गारबोफ्लांबायसो आं दहाय होनदोंमोन सानाव नोंगौथ' मा गोसोम रुबुल गोसोआव थादों माखौसो होनबावबाय नै आब' समायसो लाबावबाय थोद रुबुल आब' समाय लालायबाय नै ओमफ्राय दहाय अन होनदों एनोथ' होनदों आब' बिबुथिया होनदों रुबुल मा ओंख्रि जाखो जिउ जानाय जिउ होनदों जोंहा गौतम बसुमतारी बाफैदों गुमै बुलुआ जायाखैना
जायाखैलै ब्लुआ माथो मानसिफोरनावबो जायाखैनो जानाय नङा बियो दुखि आंनिखौबो बेक खालामदो साबसक्राइब खालायदोंमोन ना दुखे दावहारु ब्र'आ साबसक्राइब खालायदोंमोन नामा होनो बेक खालायनो थिनदों आरो बिबुथि दालि कफि बाजासो दालि जहल कफि बाजानो जोबोद गोथाव दे सना होनदों हारबि ब्रह्म आगै फैबायनो आगै फैबाय आदैनि आगै हेलौ होनदों गुमै होनदों नोंबो चेनेल बानायदो होनदों आबै बिबुथिया रुबुल आं साबसक्राइब बानायखाबायलै रुबुल नोंनिखौ नै साब्रै दंलायबावोसो बेना भिडिअ गैयाबाबो साबसक्राइबारा साब्रै दंलायबावोसो मा खालामदों सोरखौ सोंखो आरबियाबो आं लाइभ होगासिनो दंना रुबुल सिरियाल नायनो सम जायाखै नामा जिउ होनदों जानोलै मा मोजां मोनथाय हिनजावफ्रा सिरियाल होनबाथाय बिराद नायो एमिनाबो गाबफ्रामलायगोन आरोखि सिरियाल नुवाबाथाय अखा हायाखै नामा हादोंलै आगै आरबि हागासिनो अखा जाव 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 खोनागासिनो नोंसोरबो दुखे लाबार कमेन्ट हरना दोन दावहारु ब्र' होनदों ओमफ्राय दुखे लाबार नोंनिखौ आं एमएननो सेयार खालायहरबाथाय मोना खालायसिगोन नोंनिखौ ओमफ्राय नोंबो खालायहरबानो जाबाय दाथ' ब्लुबो जाया आरबियाबो होनदों जोंनिथिं जा हादों हागासिनो दंलै जोंनिजोंबो दा 25% थाबथानानै दङ अखाया नै बारायगासिनो दङ लासै लासै गौतम गैला इउटुबाव ब्लु बोखारबाय औलै बोखारबायथ' बयबो ब्लु बोखारनायखौथ' बाद हो नै बिदियाबो होजानो नागिरबावला नै बिदि लायबाबो होजानो नागिरला मोखां देखायथाराबानो बिदियाबो होजानो नागिरला आं माबानानै डाटा क्लियार बानायनानैसो जावले डाटा क्लियार बानायनानैसो जाबावदों बिदि 1K जाखाबासो खुलिगोनलै जिउ नों साबस्क्राइबखौनो बिजाबा बोरै 1K जागोन हा साबस्क्राइब बिबासो दा मा खारै जाखो गुमै ओंख्रिया माबासोमोनलै आगै आलु फान्थावसोमोन लाइक दानगौमोन थेंक इउ आरबि आगै लाइक होनायनि थाखाय हादान नोंनि दाउ बिमाया थांबाय नामालै गैलालै थांबाय आलासि फैदोंनो मालाय माबानि माजबाटनि उदालगुरि माजबाटनि आलासि फैदोंनो आरबि आगैया मा होनदों आं जेबो खोनायाखै दे होनदों मानो आं होनगासिनो दंथ' ओंख्रिया आलुजों फान्थावजों आयौ रुबुल आंनि सिरियाल नायनाय टाइमखौबो मिथिबावो थेंकिउ मिथिबावो थेंकिउ होनदों आबै बिबुथिया मिथिखागोन खोन्थाबाय थायोना आबै बिबुथिया आरबि आगै अखा हासिदों अखा हागासिनो दं मा एथ' लेट फरायो बेलाय बबे लेट फरायखोआंलाय आंलाय फरायगासिनो दंखायोना रुबुल 8:30 नाया होनबा नों सना होनदों दोखो बिबुथि आंजों फ्रेन्ड जादों होनदों आबै बिबुथि दुखिया फ्रेन्ड जानो लेंहरदों होनो दाथ' ब्लुबो जाला दावहारु ब्र'आ अन होनगासिनो नै आरबि आगै गुड नाइट गुमै गुड नाइट
दावहारु ब्र' जिउ होनदोंमोन जिउ होनहरदों नै आरबिखौ जिउ होनखादों खोमा मिथिखादों आं जिउ होनदोंमोन आरबिखौ बिब्बि गुड नाइट बाय बाय गुड नाइट बिबिसिम थांलाय सरि दावहारु ब्र' मानो होनदों मेंदों जिउ होनदों मेंदोंनो आरबि आगैया इउटुबा ब्लुबो खारबाय होनबाला गोजोनथाव खौरां होननाय जाबाय नामा कमेन्ट हराबा आं थाब जाफिनो कमेन्ट हरना दोन भिडिअ नायनायजों लोगोसे औ कमेन्ट हरखानांगौ आंथ' कमेन्ट हरजोबो बयनावबो बयनिखौबो नायो आंसो नायजानो नागिरा आं बयनावबो नायनानै कमेन्ट हरो सोरबा सोरबा नायनो सोलाबा आरोखि गावसोर सोलाबनायाव नायसै सोरबा सोरबा सोलाबाना मानसिफ्रा बिराद बेस्थ' थायोना सोरबा सोरबा जोंल'सो बेखार ओंखायनो जों नायनो हायो आंबो न'आव थांबा नायनो मोननाय नङालाय बिदि बयनाबो समान जायाना जोंल'नो नायो आरोखि फुरा नायखावनो मोनखायो आरोखि गोसोबायदि नायनो हायो इन्डियासो जिर' जालायनो नागिरो एखमबा भिडिअ नायनानैनो माबानिफ्राय 9टानिफ्राय 12:30 गाहामसिम नायो आरो बिदियाव माबा थायो इन्दि थायो बिराद बुरजा साबसक्राइबार दङ फैजागोनसो दावहारुफ्राव मा खालामना होनदों खामानि नामा आरबि आगैया गुगोल दे नायग्रोदो रजे सन्जय बिटि ब्लग आगै फैदों नै गुमै अखा हादों नामा हागासिनो दं नै ज्राव ज्राव होनगासिनो दं 30% दावखोनानै दङ 30% हागासिनो अखाया आब' बिबुथिया मा होनहरदों ओमफ्राय सन्जय आगैया मा होनदों आं रावनिबो लाइभआव थानो मोनला आं मानोबा सन्जय आगैया मानोबा दावहारुल' होनदों मा जाखो सन्जयाबो होनहरदों आब' बिबुथिया मानो थानो मोनला होनहरदों 29 जाबाय होनदां साबस्क्राइबारा एबारनिफ्राय माने इउटुबा ब्लुखौ बोखारबायना आनसाबस्क्राइब जानाया खम जासिगोन आरोखि आनसाबस्क्राइब जानाय नंला एबार बांसिनानो जाथारबाबो मोनसे मोननै बिदि जासिगोन हाब आवगायावथ' आंना 30टा गाहाम आनसाबस्क्राइब जायोमोन दा खिन्थु आनसाबस्क्राइब जाला आंनिया बिदिनो मोनसे दिनैहाय मोननै ना बेसेबां जादों आरोखि ओमफ्राय फैफिनजोबदों साबस्क्राइबारा आब' बिबुथिया होनदों मा जाखो सन्जय आगै होनदों सन्जय बिटि ब्लग सिख्लाया आंखौ रायबाय थायोलै सिख्लाया रायबाय थायो होनदों सन्जय आगैना बिदिनो हाय हादान मा ओंख्रि जाखो होनदों बिदिया बर' आं बिदिया बर'निखौ साबस्क्राइब खालाय हादों मोनदोंलै साबस्क्राइब खालायबावाखैब्रा आङो नोंनिखौहाय दे दा खालायगोन लाइभनिखौ साबस्क्राइब खालायनाङालै हाबा जागोन आं नोंखौ लाखिनानै मिथिलै आं नोंनिखौ लाखिखाबाय आंना साबस्क्राइब खालायहरसिगोन सोरनिफ्राय साबस्क्राइब बानायखो नङा आंलाय दिव्यानिखौ खालायाखैमोनलै आं दिव्या बर'निखौ लाइक खालायहरसिगोन आं
बिदिया बर' माला खालायामोनथाय आंनिखौहाय खोन्थाहरलाय दे बेसे गोबाव जाखादों खालायनाया कमेन्टबो नुलाय लाङा नालाय कमेन्ट हरलाबायनांगौलै गिदिरखौ एसे एसे नायलाबायनानै 1 मिनिटसो 2 मिनिटसो नायनानै रुबुला बिबुथि नायखांबाय नामा होनदों नायखाङाखैगोन दाबो माबा जायाखैना होनदों साराथ' जादों दुखि लाबा बिबुथि आं नोंखौ फ्रेन्ड खालामबाय आंखौ बेक सापर्ट हरफिनदो नों बेक सापर्ट हरफिनो नो आब' बिबुथि खालायबायनो नोंखौ दुखि लाबारा सनजय बुथिया दा सिख्लाया दा सिरियाल नायनो होननायखायसो लाइभआव फैदोंनो मोनदों फैखोमाब्रा फैखोमा नों फैखोमानायखौ नुवाना सनजयालाय ओरै खोमाजों खोनासंबाय थागोन ओरै नायबाय थागोन एसेमस गेलेबाय थागोन थाल मोना बे जेबो फात्ता मोना बियो खोन्थानांलाब्रा नोङो गायफ्रिना नामा सनजयालाय होनदों आब' बिबुथिया नायथ'वाखै रबल होनदों आब' बिबुथिया हादान रिभिउसना गैयालै अखा हानायखाय मबाइला सुइस अफसो बानायनानै दोनबाय नामा बियो कारेन्टबो गैया खोमा वाट्सआपआबो माबा वाट्सआपआबो माबा गैया वाट्सआपआबो अन नङा आरोखि नुनायालाय आं वाट्सआपखौ नायनो बेनिखाय वाट्सआपआव अन जाबासो अन जागोन आं बहाय सेरखांखो वाट्सआपखौनो खुलियाखै बे गैया बियो दिनै सफैला 8 दिन सफैला बियो सनजय आगैयामोन दसे थाना हरलायसिगोनसो SMS सिख्लाया माबेनि ओमफ्राय आगै सनजय ओमफ्राय मा क्लासाव फरायो ओमफ्राय गामिखौल' दाखोन्थासै नामखौल' खोन्थादों नों दे गामि खोन्थानांला नामखौल' खोन्थादो रुबल माब्ला नायगोन नैबेलाय आरो बिथिखौ होनदों खोमा लिलिया बर' हादान रिभिउसना गैया नामा गैया खोनायोब्लाबो दिनै मबाइला सुइस अफसो खोमा अके दुखि लाबा होनदों आब' बिबुथिया दा नायगोन दिनै दाबो आपलड होआखै दिनै आपलड होआखैना दाबो अनसाय सालथे फैलायबायनो अनसाय सालथे थेंकिउ आंनो लाइभआव फैनायनि थाखाय हाय सालथे होनहरदों हाय अनसाय सालथे बिबुथि आंजोंबो लोगो जादो दे होनदों लोगो जालायदो ब्लुबो खालाय जाखाला इउटुबाव थांदो सार्च बानायदो सार्च बानायनानै नागिरदो खस्थ' जासिगोन आरो एबारनिफ्राय रुबला नंगौ दिबिया बर' मा भिडिअ हरदों नोंलाय दा आं बेनो वाट्सएपआव सेयार खालामना हरदों नोंनि भिडिअ नोंनि माबाखौ इउटुबाव साबसक्राइब बानायनाय बानायगोन बे साबसक्राइब बानायाखैबा बुद्धि आब' मा होनदों अनसाय नोंना सापर्टखा सापर्टखा नोंलाय अनसाय ओमफ्राय नों खालायहराखैबा खालायहरबानो जाबाय आंनावबो दंखायो होनदों अनसाय सालथेया ओमफ्राय सनजय आगैया होनदों थांबाय आं लिंहरबाय लिंहरबायना दे लाइक होना थांदो लाइक मोनसे होना थांबानो जाबाय दुखि लाबा अनसाय ब्र' आंबो फ्रेन्ड जादो माबायाव इउटुबाव थांनानै सार्च
फैखायो बेनाबो दुखुना फैखायो ओमफ्राय खिन्थु सेम लिरनांगोन आरोखि एदारा फिनलायनानै एखे लिरबा फैगोन आरोखि फार्स्टआवनो फैखायो बिबुथि दारलिं आं सापर्ट खालामदो रुबुलनोबो सापर्ट नांगौनो रुबुलनाथ' फैखानाय नङा चार्ज बानायनायाव मिथिखागौ आं सिमिलानो बानायखाखोबाबो लोगो गैला दा ग्लुबो खालायजाला ग्लु खालायजाबा सापर्ट खालाय मोनगौमोनलै रुबुल ग्लुबो खालायजाला अन्साय साल्टे दुखि आंनाव कमेन्ट हर दे अके होनदों कमेन्ट हरगोन नो अके दुखियाबो हरगोन नो अन्साय सोर लोगो जागोन आंनाव कमेन्ट हर दे होनदों साल्टे मोनसेया गैला सानैल'सै गोथौआव थांबाय साल्टे अनसाय ओमफ्राय मा ओंख्रि जानानै फैखो नोङो खोन्थाहरदो मा ओंख्रि जानानै फैखो अखा हादोंना ओंखायनो खम जादोंमोन दुखुथिया जिउहादा दुखुथिया जिउ दुखु जायो नामा दुखु गैया बेवहाय खालि सुखु थानांगौ सुखु दुखु गैया दुखु लानो नाङा खाथियाव फैबानो जे हरबाय थाखानांगौ फैनो हालाय खाथियाव फैनो नाङा दुरबल जायोना दुरबल जायो हाबोथारनो नाङा दुरबल जायो दुखु थाबाथाय ओंखायनो एकदम हाबनो नागिरबानो जोरोम हरखानांगौ साल्थे सुनि नुबाय आं मोनसे जोरोम हरखानांगौलाय साल्थेया दुखुखौहाय एसे खाथि फैबानो होसोहरखानांगौ बे हाबनो मोनबाय आरो थाब थांखाया ओमफ्राय मा दुरबल खालायोना देहाखौबो दुरबल खालायो रुबुलबा एकदम जोरोम हरखा जायगा होनो नाङा जारला जारला महा जारला लुबो खालाय जाला महा जारलासो जाबाय इउटुबाव मा नियम बानायनानै होयो मा दुखु जाखोलै रुबुल सना नुदों आबै बिबुथिया सेंग्रा बैसोआवनो बिदि दुखु जाबालाय मा जानोसैरा दीपक बसुमतारी हेल' होनदों हेल' ब्र' हेल' ओमफ्राय दीपक बसुमतारी आं गाबोनसो नोंनिखौ साबसक्राइब खालायगोन दे आं खिन्थु भिडिअखौ नायदों नोंखौहाय भिडिअखौ नायनानै कमेन्ट हरदों खिन्थु साबसक्राइब बानायाखै आङो आं गाबोनसो साबसक्राइब बानायसिगोन नोंखौहाय 24 घन्टा जाबा सिन्था खालामनाङा आंनिफ्राय नोंहा र' आरो नोंनिखौ एमएननो हरबावनि आं र' एमएननो हरनि एमएनआबो खालायगोन नोंनिखौ ओमफ्राय नोंबो खालायनानै होबानो जाबाय आरोखि जागोन दे आदा आंबो दीपक लोगो जादों अन्थाइ सालथे
ओमफ्राय ब्लुबावथ' बानाय जाखाला इउटुबावनो थांलायनानै सार्च बानायलायनांसिगोन एसे खस्थ' जासिगोन आरोखि एसे खस्थ' जासिगोन र' फैखागोन खोमालै सार्च खालायबानो थोद स्पेलिंआबो मारैमोनथाय बावलायलाङोलै दिपक बसुमतारी आबो बिबुंथियानो गाबनाङालै रुबुल सिन्था दाजा राजा दोंसे मेथाइ खनसेनो आरो बिबुंथिया दुखुलै आंना सना दुखुलै दुखु होनदों दुखु जानानैलाय मा लाबलै जेबो लाब गैया दिपक आंजोंबो फ्रेन्ड जादो आब' बिबुथिजोंबो फ्रेन्ड जादो आरोखि नुबाय फैनो नागिराखै जारलाथार नै फैयो फैयोलै मानो नागिरनांगौ उफाय गैया थाब फैखायो नाङा मबाइल चार्ज गैलालै आदा नायनो हानाय नंला बाय बाय अ दे दिपक फंबाय जेबो नङा ओमफ्राय जिखुनु जाया नैबे आब' बिबुथिखौल' खालायहरनानै कमेन्ट दोननानै आरोखि ओमफ्राय आब' बिबुथियाबो नोंनो हरफिनगोन आरोखि ओमफ्राय दुखियाबो नोंजों फ्रेन्ड जानो माबादों आरोखि दिपक ब्र'आ आंजोंबो फ्रेन्ड जादों होनहरदों फ्रेन्ड जालायबानो जाबाय आब' बिबुथिनोबो कमेन्ट हरनानै दोनबानो जाबाय बेक खालायफिनगोन आदा आंनिखौबो सोरनावबा हरलाय आंबो बेक सापर्ट हरगोन आं नोंनिखौ एमएमनो हरखाबाय खोमा र' सासे दंबावोलै लोगो आं बेयो माबाखौनो खुलिथ'वाखैलै बेनोबो हरगौमोन आं हरखाबाय एमएमनो हरखाबाय ओमफ्राय बिभीसनाबो खालायखाबायना दहाय नोंनिखौ बिभीसन खालायबाय ओमफ्राय सासे लोगो बानायबावबाय साब्रै जासिगोन आरोखि ओमफ्राय सासे लोगोखौ बानायहोबावगोन आं र' बियो बेना नेटानो प्रब्लेमलै बिराद प्रब्लेम नेटानो जिखुनु जायाना नाम्बारबो गैयाना नाम्बार थालायबालाय जागौमोन सेयार खालायलायना होनो हायोमोन नाम्बार थायोबा ग्रुपाव सोनानै गासिनिखौबो ग्रुपाव होजोबगोन आरोखि होमबा बिदि नागिरनायनांगौ सार्च खालायनांगौ दरखार गैलामोन जोब्बाय आरोखि जोंनाव अखाया गोसा हाबायलै जेबो खोनाला हादानो गोसा हाबायना जोंनावबा खमायबाय एसे 20%ल'सै नंगौ नामा रुबुल होनहरदों आब' बिबुथिया ओमफ्राय सोरबा माबायाव थांनानै माबा हायो खोमा सार्च खालायबाय खोमा निउ मबाइल लाबा आंहा दिनै लोगोफोर होनदों मोनसे सेलफियाव
one side software new mobile लाया जारला जारला खालामना होयोलै इउटुबफ्राबो दासो जाहांनायावनो थाब थाब जालाजोबदोंना मानसिफोरनाबो साबस्क्राइबारा थाब थाब बारायलाजोबदोंना ओंखायनो बन्द' खालामना होबाय खोमा दे सना दोंसे होखावदो होनदों आब' इउटुब ओमफ्राय साबा दं ना ग्रुप दंमोनलै आंनाव मोनसे ग्रुप दंमोन मोनसे ग्रुप दंमोन ग्रुपआ ओमफ्राय बेबो बेवहायबो लोगोफोर दङ जोंहानि गामिनि गोजाखा आरोखि बे फंबायमोन दङ बेवहाय सोमदोन बर' ओमफ्राय आं बेवहाय सेयार खालामना होनोदि सेयार खालामना होनो दा अके नुदों आब' बिबुथिया जा गोसो रोजाबबाय आरोखि ना जा गोसो रोजाबखांना रोजाबखावनानै हो कमेन्ट खालाय दे कमेन्ट खालाय लोगोफोर कमेन्ट खालाय माला माला 1 घन्टा जाखो रे माला 1 घन्टा जाखो लागाव साबस्क्राइबारा 2 खमायबाय खेबसेनो ना 58ल'सै अ माय गड दुगा जानाया साबस्क्राइबार खमायनालाय होननाया खेबसेनो 2 खमायना होबाय मासनि मा जाखो बेलाय खमायफेरा मानो बिदि खमायखो गोबाव जाथारबायमोन खमायैया आं ओंखारबाय दे आदा होनदों मानो ओंखारदो दे आंबो बारा गोबाव थाखानाय नंला मानसिफ्रानो गैखालाबा गुड नाइट होनदों बिबुति जी बाय बाय होनदों 1 घन्टा जाबाय 62 नै 58ल'सै 458 आरोखि बाय बाय होनना खारजोब्बाय लांदां जालांजोब्बाय रावबो गैला
ओमफ्राय दा एन्ट्रि जाफिनबाय थाला मारिबाय हाजों मारिबायना दाबो मोसाहैफिननांसिगोनलै एसे गुसु गुसु जादोंलै दिना एसे गुसु गुसु जादों दे कमेन्ट खालायदो सोर सोर दङ कमेन्ट खालायदो दे सोर सोर दङ सासे दङ सोर दं जाखो कमेन्ट खालायदो दे अखा हादोंलै Adi, good night deh, Albul, unduga durang deh. Deh, komen खालायदो लोगोफोर मानो सिरि जाजोबखो मानो सिरि जाजोबखो खालायदो दे होमबाथ' रावबो गैलाबाथ' दोननांसिगोनानो ना वाव रिप आलदास वाव 529
थांजोब्बाय आब' गैला खारजोब्बाय मानसिफ्रा कमेन्ट खालायदो दे लोगोफोर कमेन्ट सोरबाफोर दङबा आरोखिना कमेन्ट खालायदो आं फैफिनबाय टावार बेंकआव चार्ज होना माथो रावबो गैलालै फंबाय माथो दहायनिसो जालाहैबाय गैलालै फंबाय रावबो गैला खारजोबथ'बाय खारजोब्बाय ओमफ्राय आं नोंनिखौबो माबायाव सेयार खालामना होनो दे र' आङो जोंनि लोगोफोरनि इउटुब चेनेलनि ग्रुप दङ दे मोनसे बे ग्रुपाव सोनानै होनो आं बिसोरो साबसक्राइब बानायनानै माने नोंसोरनो हरगोन आरोखि कमेन्ट हरगोन ओमफ्राय कमेन्ट नुयोबा नोंसोरबो खालायबानो जाबाय आरोखि गैला रावबो कमेन्ट खालायला थांजोब्बाय नोंजों दिपक फंबायजों नोंजोंल'सै आब' रावबो गैथ'ला दिनाबो मोजां नङाना अखा जे हानाय कारेन्टफ्राबो मोजां थानाय नंला एबार बिदिनो जाखासिगोन एबारनिफ्राय थेंकिउ आदा सेयार खालामना औ बिसोरो नोंसिनो कमेन्ट हरगोन आरोखि कमेन्ट हरनानैहाय ओमफ्राय नोंसोरबो बे खालायफिनबानो जाबाय नोंसोरथ' खालायग्रोनो हाया नालाय बिसोरसो खालायग्रोगोन बिसोरनावसो थांबाय नालाय दैज्लां सबसे मोजां होनबा गोजां बोथोरानो मेसें बोथोरानो दैज्लाङाव बायो आरोखि फारसेथिं अखा हाबाबो बानोसै फारसेथिं गरमबाबो बानोसै औ दे आब' ओंखारथ'बानो जाबाय थेंकिउ गोबाव थाथारबायना नोंबो आब' 1 घन्टायानो जानोसै 1 घन्टा जाबाय बारबायसो गुड नाइट आब' दैज्लां बोथोराव मोननैनि प्रब्लेम जायो आरोखि ना होमबा मोनसेया अखानि मोनसेया गोलोमनायनि दिपक फंबाया मा होनो बिबुथि आं फ्रेन्ड जादोंमोन फ्रेन्ड नुदों
औ कमेन्ट हरनानै दोनबानो जाबाय कमेन्टआवहाय खालामबायल' होनहर आरोखि कमेन्टआव खालामबायल' होनहर ओमफ्राय सापर्ट खालामबाय बिदिबो होनहरनो नाङा एकदम सालाफोरखौ आनदायथारनांगौ इउटुबारफोरखौ बै इउटुब कम्पानिनि मानसिफ्रा सापर्ट खालायबा साबसक्राइब खालायबा बेखौथ' बुजिखायो नालाय ओंखायनो आन खालायना होनो नागिरो बर'नि लिरना हरजोबनांगौ आन्दायनायनि खालामबायल' होननांगौ गोदान लोगो जाबाय होननानै होनो आनदायथारनांगौलै बिसोरखौबो गोदान गोदान रुल बानायला जोब्बायना इउटुबफ्राबो नै दाना ब्लुबो जाबावलानो ब्लुबो जाला आरो मोखां देखायाबा जाबावनाय आंनाथ' डाटा क्लियार बानायनासो फैफिननाय बिदियाबो जानो नागिरला ओमफ्राय पिआर बर' चेनेल हाय आदा हेलौ फंबाय आं नोंनिखौ दहाय खालायहरबायना आं नोंनिखौ दहाय खालायहरबाय 24 घन्टा जानाय लोगो लोगो खालायहरबाय आरोखि आं बेनिफ्राय सानै लोगो बानायबावदों नोंनिखौहाय कमेन्ट हरदोंना सानै लोगो पिआर बर' ब्र' आं बेक खालायजोब्बाय आरोखि मैया खालायनायफोरखौ ओमफ्राय गोदाना नैबे दिपक बसुमतारी फंबाय दंबावो आरोखि आं खालायनांगौआ गाबोन खालायनोसै आरो आं दाबो 24 घन्टा जायाखैना आंनाहाय आना मोनब्रै जानानै दंलै मोनब्रै आनसाक्सेस जानानै दङ मोनब्रै आनसाक्सेस जानानै दं 62 नुदोंमोन ना नै दा 62 नुगासिनो दं आंनिखौ ओमफ्राय 58 थाहैफिनबाय मोनब्रैयानो जादों आरो औ सापर्ट खालायलायदो दिपक ब्र' सापर्ट होदो दे होनदों सापर्ट खालायलायदों दाथ' ब्लुबो जाला इउटुबावनो थांनानै सार्च बानायहैनांसिगोन आरो इउटुबाव थांनानै सार्च बानायदो इउटुबा मानो अन खालामनानै होखो जागोन दे होनदोंना दिपक फंबाया जागोन दे होनदों दे गोदान फैनायफ्रा लोगो जालायदो ओमफ्राय दा सासे हाबफैबावदोंमोन अननानै माबा हरदो कमेन्ट हरदो आरो गोदानबा कमेन्टआ लिरजायाखैबा साबसक्राइब खालायग्रोबानो जाबाय आरोखि साबसक्राइब खालायग्रोदो कमेन्ट हरदो आरोखि सब्सक्राइब करो सब्सक्राइब प्लीज मा आइडिया भिडिअ हगारबावबाय नामा मालाबानो आब' बिबुथिया थांबायलै आब' बिबुथिया थांबाय पिआर बर' चेनेल आब' बिबुथिया थांबाय दे
नोङो सापर्ट खालायनानै कमेन्ट हरनानै दोनबानो जाबाय आब' बिबैथिनाव बेबो बेक खालायगोन दे। आनसाबस्क्राइब खालाया माने इउटुबानो आनसाबस्क्राइब खालायनानै होयो आरोखि। ओरैनो नों आं मानसिया खालाया आरोखि इउटुबा हारसिंनो अन जानानै बिसोर अट'मेटिक बानायनानै दोनो बिसोरो अट'मेटिकआवहाय बेखायनो अन जायो। निउ साबसक्राइबार बिदि लिरनायाबो अन जालाङो बिदि आरोखि ओमफ्राय फैफिनो आरोखि खिन्थु कमेन्ट खालायबाय थानांगौ आरोखि भिडिअखौ नायबाय थानांगौ आरोखि। भिडिअ हगारबाथाय गोबावजों नायबाबो जेबो नखि साननैजों सानथामजों बिदिजों नायथारनांगौआनो नायनानै कमेन्ट हरथारनांगौ आरोखि बिदि बे सोरबा सोरबा साबसक्राइब खालायबाय ओमफ्राय भिडिअफोरखौबो नायला उनावहाय उननि हगारनायफोरखौबो नायला केयार खालायला बिदिया माने अन जायो आरोखि। साबसक्राइब खालायबाय सिरि थाबाय बिदिबाथाय अन जालाङो हारसिंनो अन जालाङो माने नायनांगौ आरोखि। सम सम नायनांगौ सम सम नायबाय थानांगौ आरोखि। नों दैलिक नायनो हायाबाबो सम सम इउटुबआ बिराद माबा खालायना होयोलै जारला खालायना होयो। गोबावजों खेबसे नायबानो जेबो नङा आरोखि। आंना फैफिनजोबदों आंनाबो बिराद अन जादोंमोन ना ओमफ्राय आंना फैफिनजोबदों आरोखि कमेन्टजों लोगोसे फैफायो साबसक्राइबारा उनावहाय आरोखि। भिडिअखौ नायनांगौ अन जालांबाबो जेबो नङा फैफिनखायो। बैसोर खिन्थु जाय मानसिया अन जालांदों बैसोर मानसिफ्रा माने भिडिअखौ नायनांगौ आरोखि। ओमफ्राय नैबे आइडि मोननै मोनथामजों साबसक्राइब बानायनाय बेथ' थाखाया बेथ' अन जाखायो सोरनावबा आंनाव 10 आइडि दङ आंखौ सापर्ट खालायदो बिदि होनोना सोरबा सोरबा आं नोंनोबो 10 आइडिजों सापर्ट हरनोसै लाब गैया आरोखि बिदिया नों जे बुस्थुखौ अरिजिनेल नोंनि अरिजिनेलाल' बेजोंल' साब थाखायो बारायगोन साबसक्राइबारा खिन्थु 24 घन्टानि उनावनो खमायलांफिनजोबो आरोखि बिदि जायो। नोंनि मेन आइडि जे आइडिखौ नों सालायबाय थायो बेनि साबसक्राइबाराव थागोन आरोखि बिदि जायो। मबाइल आलदा आलदाबा जेबो नङा खिन्थु मोनसे मबाइलावनो बिदि गोदान गोदान आइडि खुलिनायाव साबसक्राइब बानायनायावलाय जाखाया बेयो थाखाया। आंनाबो मोनब्रै खमायलांबाय दिनै आरोखि ओमफ्राय फैफिनगोन बेबो फैफिनगोन साननै सानथामसो थानानै फैफिनगोन बेबो जेबो सिन्था खालामनाङा नैबे बेयाव 62 नुदोंना नै 62 मोनदों आंना ओमफ्राय दा 58ल'सै नै 58ल'सै साबसक्राइबार आरोखि मोनब्रैयानो जालांनाय जाबाय। फैफिनो जेबो नङा अन जालांनायखौ सिन्था खालामनाङा जोंनो लोगोसो नांगौ नालाय बिराद लोगो नांगौ नालाय नायग्रा लोगो नांगौ नायग्रा लोगो नोंनि भिडिअखौ नायग्रा लोगो आंनाथ' भिउसआनो जानो नागिरा साबसक्राइबारासो 400 दङ भिउसआ 50 थांनो नागिरा दैलिक भिडिअ होनो हाथारनांगौ ओमफ्राय दैलिक मोनसे भिडिअ होनो हाथारनांगौ बिदिबा साबसक्राइबारा बांसिन थाबथायो आरोखि। कमेन्ट खालायद' दे
दोननांसिगोनानो माथो रावबो गैखालाना। स्टेटासखौनो बांसिन नायलै फंबाय। स्टेटासखौनो बांसिन नायो आरो स्टेटासना मोजां ना नायनो दसे दसेनो जोबोना ओंखायनो नायजोबजासे नायो मानसिफ्रा। आंबो स्टेटास जोबजासे नायो ओमफ्राय सोरनाबा 10 मिनिट 12 मिनिट 5 मिनिट 5 मिनिटखौ नायजोबजायो बांद्राय गोलाव गोलावखौ माने दानना लुना नायो आरोखि। स्टेटासखौ साबसिन नायो ससे ससे नालाय। जालांगोन लासैनो। नोंना बेसे बुरजा जाखो साबसक्राइबारा बेसे बुरजा जाखोमोनलाय 671 जायोबा नोंना बुरजा जाबावबायसो। ओमफ्राय बेसे गोबाव जाखो खुलिनाया 21 एप्रिल ना बोसोरनै जानोसैना। वाच टाइमाथ' बोसोर गुरायबा माइनास जालांफिनजोबो ना वाच टाइमा। नोंना बोसोरसेनि बारा जाबायना। दोननोसैगोनलै। भिडिअ होनांगौ सानफ्रामबो होबाय थानांगौ भिडिअखौ मोनसे होनो हाथारनांगौ। सानसेयाव मोनसे भिडिअ होनो हाथारनांगौ सर्टबाबो ओमफ्राय स्टेटास भिडिअ'बाबो मोनसे होनो हाथारनांगौ। होमबा साबसक्राइबारा बांसिन थाबथायो। दैलिक मोनसे भिडिअ होनो हानांगौ। साबसक्राइबारा होमबा थाबथासिनो। दोनबायसो सानदां आं दोनाखैलै दानो। दोननोसै। औ उन्दुनानै रायलायाबा मारैथो रायलायनांगौ। दाबो जागोन ना दाबो जायोना नोंना भिउस गाज्रि नङाना नोंनि भिउसआ। गाज्रि नङाना नायलाय नै 300सिम थांना 100नि बारोना नोंनि भिउसआ जोंनासो 100आनो थांनो नागिरा। गेमनि ना जोंना ओंखायनो थांनो नागिरा। नायनो नागिरा गेमनिखौ। नोंनो दिपक फंबायनिखौहाय सेयार खालायनानै हरदां एमेन। साबसक्राइब खालायनानै कमेन्ट हरनानै दोनबानो जाबाय बेबो खालाय हरफिनगोन नोंनाव। ओमफ्राय माबानिखौबो हरदों आङो 2Kनिखौबो कमेन्ट हरबानो जाबाय। दोननांसिगोनलाय 8था 9था माबायानो जाबाय खोमा 1.5 घन्टायानो जाबाय खोमालै। दोननांसिगोन नामा रावबो गैला माथो।
अखा गैला फंबाय सिरि जाबाय सिरिरि मोनलायदों अखा हागानायखाय अखा गैला जोंनिथिं गैथारला एकदम बन्द' जाथारबाय ओमफ्राय सोरबा सोरबा फैदोंमोनल' हनै माथो कमेन्ट होआसै साबसक्राइब खालायनानै कमेन्ट हरदो दे प्लीज कमेंट करो सब्सक्राइब करके कमेंट करो प्लीज दोननोसै खोमागोनलै ना माथो रावबो गैला र' 9:30सिम थाथारसै एम एन आव हरखाबायगोनलै नोंनिखौ ना खालायसिगोन बे दा आं नोंनिखौ माबाना हरनि है साला एम एन हरनि र' सरि खालायसिगोन बे हरबाय सोर हरखाबाय आं
सिरि जाजोब्बाय। निजिरानो कपिराइट फैगोनलै। कपिराइट फैनो हागौ। मिउजिक दामबा कपिराइट फैनो हागौ। मिउजिक दामनायाव मानो कपिराइट फैनो हागौ। सिरि जाजोबबाय माथो। सिरि जाजोब्बाय दोननोसैगोनलै। दोननोसिगोन। मालाबा होनोसैलाय। ना मा होनो? बाय बाय होनहरदो दे दोननोसैलै बाबाय। दोननोसै औ। दोननोसैलै दे। बाय बाय गुड नाइट। दोनबाय दे।